खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि बेलासिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं चिरां जिल्लानि बिजनीआव पुलिसआ गोबां बिबांनि गान्जा हमदों। मिथिनो मोननाय बादिब्ला चिरां जिल्लानि बिजनीनि सिङाव थानाय 1 नं दारागायाव आसाम पुलिस ट्राफिकनि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों गंसे गारिनिफ्राय मोनथाम प्लास्टिक बेगनिफ्राय 6.431 केजि आरो गंसे मबाइल हमनो मोन्दों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे फालांगियाव लोब्बा थानाय सासे सुबुंखौ हमबाय होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं दुखुनांथाव रादाब। फिन बिस गोनां जौ लोंनानै खेबसेयैनो 33 सुबुंफोरनि जिउ खहा। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों बिहार रायजोआव बिस गोनां जौ लोंनानै खेबसेयैनो 33 सुबुंफोरा जिउ गोमादों। मख'नो गोनांदि बिहार रायजोनि गिबि मन्थ्रि नीतीश कुमारआ जाथाय जानाय जायगायाव थांनानै खौरां लाहैयो आरो दा थैनाय सुबुंनि अनजिमाया 8 बारायबावना गासै 39 जन सुबुंफोरा जिउ गोमाबाय होनना फोरमायदों। थामथि रादाबाव दं मोनसे दुखुनांथाव खौरां। छत्तीसगढ़आव साननि सिगाङावनो कंग्रेस दोलोनि सासे दैदेनगिरि सान्धु त्रिपाठीखौ सासे दुथां सुबुङा गावथारदों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बिथां सान्धु त्रिपाठीखौ सोर गावथारदों बेनि जेबो खौरां मोननाय जायाखै। नाथाय बेनि सायाव पुलिसआ गोख्रों नायबिजिरगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं दिनै गुवाहाटी पुलिसआ हेंग्राबारियाव गंसे एम्बुलेन्सनिफ्राय 14.1 कौटि बेसेननि ड्राग्स हमनो मोन्दों। बे ड्राग्सखौ मणिपुरनि एम्बुलेन्सआव लाबोदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं दिल्लीआव सासे 17 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ एसिड सारनानै गाग्लोबनायनि दायाव 3 सुबुंफोरखौ पुलिसआ हमबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला साचिन एर'रा मुंनि सासे 20 बोसोर बैसोनि लाइमोन सेंग्राया माखासे समनिफ्राय बे हिन्जावसानि सायाव एसिड सारनानै गाग्लोबनो थांखि लानानै दिनै 2 लोगोफोरखौ लानानै गाग्लोबदोंमोन आरो बेयावनो 3बो पुलिसजों हमजादों होनना मिथिनो मोननाय जादों। द'थि रादाबाव दं बेलासिफारियाव गें अफ डेबेलनि 2 गाहाय दायनिगिरिजों लोगोसे 7 सोद्रोमाफोरखौ दिनै पुलिसआ हमनो हाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला धुबरी जिल्लानि बेलासिफारियाव 2 गाहाय दायनिगिरिजों लोगोसे 7 गें अफ डेबेलनि सोद्रोमाफोरखौ पुलिसफ्रा हमनो मोन्दों। मख'जाथाव बाथ्रादि बे 7 दायनिगिरिफोरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव 2 आइजोबो दं होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।